आब' दानस्रि खफाबो बानाय जाबाय नै बिराद दाम गोसानि ससमा नामा मावनाय नुदोंलै नोंखो दिनैसो मावनाय नुदों आं हेलो भिवार्स वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल मीनाक्षी फिल्म दिनै जोंनिया रुमबां प्रडाक्शननि बैसागुनि मिउजिक भिडिअनि शुटिं दङ फुङावनो मोनफैबाय आङो माने दानि न'आव आथुर आथुर जानानै भिडिअखौनो लास्लाबनो हायासै आथुर आथुर फैनाय जाबाय ओमफ्राय दा मेकआप खालामजानो नागिरदों मेकआप आर्टिस्ट आब'खौ दिन्थिलांफैलाय आब' दानस्रि बे देलाय होसिगोन दा ओमफ्राय मेन आर्टिस्टआव जोङो साब्रै दङ ओमफ्राय मीनाक्षी एक्ट्रेस सासे दंबावो नामानो जोंनिया सेम हेलो गाइस सानैबो जोङो ओमफ्राय आरो दायो एक्टरफोरखौ दिन्थिगोन र' दा आङो देलाय लांग्रोनोसै A few moments later. खफाबो बानाय जाबाय नै ओमफ्राय सना गान्धी र' माबायदि नुयो ब्लगिं नामा आयौ बोरो द्रन बाबा नोंनि चेनेलनि नामा मामोनलाय ट्रन बाबायानो नामाबो इनो माबायाबो नाय बिथांनि चेनेलखौबो नोंथांमोना र' दायो मोजाङै दिन्थिना होजोबगोन आङो दा देलायबाय थादों ना सोलाबथ'वाखै देलायखांबाय आं मीनाक्षीया देलायबावसिगोन दा सासेया फुजा होबाय केमेराफोरखौबो खुलुमसै आंबो देलायगासिनो सासेयाबो कमप्लिट जाबाय मालायनो आजोबाय गासिबो खानायखौ खेवफिनबायसो आङो खानायखौ एंगारनासो लानांगोन ओमफ्राय मीनाक्षीया आइना फिसा गैया नामा मोनसेबो थांग्रोजोब्बाय ओमफ्राय जोंनिया देलायनाया लेट जाबायना दा जोंखौ पिलपिलिजों लांनो फैदो ओमफ्राय थांनोसै जों दा थाबायलांगासिनो र' ससे ओमफ्राय पिलपिलियाव गाखोनानै थांनोसै राबा माबोरै जायो मोनफैलायबाय फैयै गासिबो दंजोबो बेयाव जमा जाजोबना दं जों दासो बिराद दाम गोसानि ससमा नामा बबेनिफ्राय लाबोदो माबालाय दसे उनाव मोसासिगोन सेंग्राफोरा रेडि जागासिनो ओइ जाबो मोसाग्राफोर दंसोयो मोसाग्राफोरा फैद' फै Five hours later. जानायनि टाइम जादों मालाय मालाय रानग्राया
दिनै मावनाय नुदोंलै नोंखो दिनैसो मावनाय नुदों आं मावफ्लास होदों आं फुदुंनाय साहाखौनो लोंबाय थायो साला नोंसोरो नंगौ दे मोनजासै माने नोंसोरलाय एक्टरा इनो गिलासालाय दे मोनगोन दे नै जाबाय एक्टर सासेया मा होनदोंमोन नै जाबाय एक्टर सासेया नुले आङो आंबो लोंग्रोना लानोसै रुमबां प्रडाक्शननि गासै जिखिनि फावखुंग्रि आरो दैदेनगिरिफोर दङ बिसोरनि गेजेरजोंनो गासैखौबो जोङो जाखिनि हायो मोजांखिनि गाखोनो गाखोथ'आ दे अखा बोथोरबाबो बिरहोनो नागिरबाय नै उपाय गैया दा दहाय मोजांमोन बोथोरा ओमफ्राय दा अखा हाना होबायना ओमफ्राय बिरहोसिगोन गैयाबा बेखौना जालागाव रेडि खोनाबाय दा गेन्स पार्टिखौबो अबेबा खनाखै दोन खामा डुप्लिकेट मेट थांगोन थांनि र' सप्ताहखौनो 100 बे दाखोनांगौ A few moments later. जोबनो गोनां अखा हानानै दानि ओमफ्राय दिनै शुटिंआ जोबथ'बाय जों दा थांनो गारि नेगासिनो नै दा लांफैगोन जोंखौ दसे जना थाथ'नोसै आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गासैनिसिमबो थेंक इउ स' माच